Hello everyone, नोंथांमोनखौ मिस्टार बड एडिशनाव बयखौबो बराय हरबाय गोजाम बोसोरखौ बिदाय खालामनायनि भिडिअ खालामबाय गाइस लोगोफोर दिनै लास्ट डिसेम्बर आरो गाइस लोगोफोर गाबोन 1 जानुवारिनि 1 तारिख आरो गाबोन जानुवारिनि 1 तारिखआव गोदान भिडिअ खालामगोन आरो ओमफ्राय दा नै आइया ओंखाम ओंख्रि संगासिनो आं एसे देखायनि आरो गाइस लोगोफोर नै बोराय बुरि नांलायगासिनो दङ ओंखाम ओंख्रि संनाया बोराय बुरि माबायदि सिस्टेमाव नांलायदों आं देखायनो नागिरदों ओइ सिरि थालायो नै अमा बेदर एवगासिनो दङ मा अमा बेदराबो गामियावनो लायनाय माने हाथायाव लांनो फुथारदोंमोन आरो अमा बेदरखौ ओमफ्राय बेखौ लाना फैबाय आरो दा जानांगौ आरो दा नै बाजिलाबो मा ओंख्रि संदों खिन्थाहैनो र' नोंसा मा ओंख्रि संखो नै माथो आलासि दंफैयो ओइ ओइ जुगामि मा ओंख्रि संखो हा सारिस'नि लांदों खोमा गोजाम बोसोरखौ बिदाय होनायनि मा ओंख्रि संखो नोंसा दिनै गोजाम बिदाय माबाखौ बोसोरखौ बिदाय होसिन ना अमा बेदर बिथै ओइ माथो थिनथाला बानायगासिनो दं नै गाइस लोगोफोर सेरेबा नै जों गगासिनो दं पाइपजों फाग्ला गगोना गवाखै ए दा पियरखौनो लोंनांगोनलै अरा खम होनांगौनोलै नङाबा खामबाथाय गोखाम मोनो गाइस लोगोफोर नै बेसानाव अमा बेदरा नै थैबो दं बिथैबो दं बिखाबो दं सेरसे लाबोखादों आं जोंहाबो सेरसेनिफ्राय एसे बारा लाबोदों आरो ए 1.5 केजि आइदिलै सायै नों माबा दुस्थ' खालामबाय थादों हरलालाय बे थारखौ हरलालाय नै लास्ट डिसेम्बरनि अमा बेदरा नै गोजा बा सानो हा नोंबो नायनो नोंखौसो भिडिअ खालामदों आङो दा नुगोन नायनो हागोन ब्रुम जोंहानालाय दाबो मोनाखै नामालै दहाय संनाया नै माथो बुरिसो जाना दंलाय दहाय बोराय संनाया मोनदो एफा एसे अमा बेदरा खावसे दोननायखौ नुवाखैलै एवफ्रामनानै ए खावसे दोनबाय बा आरो इयाव खावसे एवबाय 400निमोन नामा 400 मोनबायबो ए गाइस लोगोफोर नै ओंखाम ओंख्रिखौ आं टेबोलाव लानानै फैजोबबाय आराम जानोसै आरो अमा बेदरा नै खुरैसेखा ओंखामा लाबाय आरो खुरगासे आंना बेनो बुहुद जायो जानोसै नै अमा बेदरा आइया गिदिरथार दसे लास्ट डिसेम्बरनि बिदाय खालामनाय भिडिअखौ बेजोंनो इन्ट्रेस्ट खालामसै अमा बेदरजोंनो नोंथांमोना ओंखाम जानायफोरखौ नायनो एसे मोजां मोनलाबायोबा एसे नायसाबलाबायदो आरो नै मेजेम साख्ला भिबुआव थाफानाय बोख्ला जानाय दां ना बिखायाव थाफानायब्रा मिथिला जायखिया जानोसैल' गोथाव जाखायो अमा बेदरनि गासिबो अंगफ्रानो नङा होनबा गाइस लोगोफोर बानलु गोजा लगायना बाना बिखाबो दङ नै बे बिखासो दे गाइस लोगोफोर थै होदेरनो मोनबावनांगौमोन थै होदेरनो मोनबा खम गोथाव जाबावगौमोन खम नलायनो बिराद गोथाव जाबावगौमोन ए जाना आलासि फैदों माथो ओंखाम जायाखै नों दाबो ओंखाम जायाखै नोंखौसो साफायदोंब्रा खावलाया गावब्रा जोब्बाय नोंना नै
ओंखाम उखैयाखै नों दाबो थाबैसो बानलु गोसा जानो हागोन ना नों बानलु गोसा हा बानलु गोसा जानो हागोन ना हा बानलु गोसा ओं जानो हायो ओं ओइ नै मामाया ओइयाव थांदों आबैमोनजों थांदों थांलाय जाखांसिगोनबो र' आंना बारा गोबाव गैला अमा मेजेम बिखा खोमोन दं खोमोना सावनाया मोजां जायाखै ना नै सैमाफ्रा नै गोन्दा गोन्दि दंसो गाथारो नै आथिंफोरानो माबा गोजांनायजों माबा पेरालाइसिस दां ओइ सैमा दलहा माबा नै थनथला थनथलि जाजोब्बाय गोजांनायजों जाखो ना पेरालाइसिस जाखोब्रा सैमा नोंलाय मानिबो ओइ मासेयाबो एसे एसे जाहांनोसो लरफ्र लरफैनो ना बेमारसो सनदेरदों मिस्टा जाखांसिगोन र' गाइस लोगोफोर एसे बावबानो नुदों नुदों हा डिसप्लेआव नुदोंना आंखौ लखबजोब्बाय गैला आलु गोसासो दा जादे मामाजों बिबैमोनजों जादों दा ओंखाम जाखांबाय नालाय आखाइफोर सुना लानोसै स्र'नो साफानो दा केमेराखौ दसे दोनथ'नि बिनि उनाव ग्रोब हमफिनगोन आरो गाइस लोगोफोर नै ओंखाम जाखांनानै एसे खामानि दङलायलै नै खामानिया नै एसे गस्ला लंपेन्ट सुनांगौ दङ गांब्रै गांबासो दा साबजों एसे सोमस्रना दोनसै ओइ गय हानलाय गय मोनजायाखैनो अगालि मोनना दं अमा बेदर जानाया दा साबजों सोमना दोननि र' गाइस लोगोफोर बेयाव सोमनिसै र' इयाव दिनै सुना लाखायाबा गाबोन डिस्टार्ब जालायगोन नङाबा गाबोन बेफोर लंपेन्ट बोराय बोरायखौ गाननानै थाबायग्लांला बाहैनांगौ अबेबा नायनोसै थांनाय जागोन ना जाया बेरायनो थांनाय जायोबा थांसै थांनाय जायाबा थांला आरो थेवब्लाबो गाबोननि दिनाव मोनसे भिडिअ खालामनो नाजाथारगोन आरो आं जानुवारिनि 1 तारिखनि दिनैथ' लास्ट डिसेम्बरनि भिडिअ खालामबाय ओंखाम जानाय नै गस्ला सुनायखौबो एसे देखायबाय आं नोंथांमोननो र' दा गय जाखांबासो फोजोबगोन र' भिडिअखौ दे सुनाया हरदो सुनि हरनांगौ रा थां नोंखौ सर्ट मुभियाव लानांगोनलै र' देनां सर्ट मुभि खालामग्रा जाबा जाग्रोनांगौ होमबासो मोनजायो मालाय जाबाय बोराय नो गाइस लोगोफोर नै गय जाबा आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरो गाइस लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो हाजासे साबस्क्राइब खालाम आरो हाजासे शेयार खालामदो आरो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय